উল্টা পুল্টা কৰি আমিও সাপোর্ট দিয়াৰ কাৰণে জিকিলে কলে হিমন্তক পুরা মজা দিম বুলি কলে জিকাৰ পিছদিনাই হাগ্ৰামা আকৌ হিমন্তৰ লগত গুচি গল मूर्खफ्रा थाखा खामायगासिनो जाम्बा जोंहा थाखा खामायगासिनो बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा सार बिथाङा माने उल्था पाल्टा सासे बिराद सालु मानसि तो बे बाथ्राखौ अखिल गगৈ एमएलए बिथाङा फोरमायदों आरो लोगोसे जन कार्जिया इउपिपिएलनि मानसिखौ लानानै माखासे बाथ्रा बुंदों तो नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव मोननै आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना जोबजासिम आं सानै माने जायफोरा पलिटिक्सनि बाथ्राखौ लानानै बाथ्रा बुंदों तो अखिल गगৈ एमएलए नोंथांमोना बयबो मिथिखागौ स' बिथाङा जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा सार बिथांखौ माखासे बाथ्रा बुंदों जितु थांनाय बिटिसि इलेक्सनाव थगाय थसि खालामनानै बा इलेक्शननि समाव बुंनाया बेलेगमोन बा बे समाव बिजेपिखौ नाङा बिजेपिखौ होखारनांगौ जोगारनांगौ होननानै बुंदोंमोन नाथाय देरहाखांनायनि उनाव बिजेपिजोंनो बिपिएफआ सरजाबहैबाय ग्रोब थाहैबाय हाग्रामाया बेखायनो हाग्रामायाबो खम नङा बिराद सालु माल होननानै माने बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा सार बिथांखौ बुंदों आरो ओमफ्राय जितु जन कार्जि नोंथांमोना बयबो सिनायखायो थ' बिथाङा इउपिपिएलनि माखासे फेसबुक पेज सालायग्रा बा इउपिपिएलनि मानसिफोरखौ लानानै माखासे बाथ्रा बुंदों थ' बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों नोंथांमोना नाय উল্টা পুল্টা কৰি আমিও সাপোর্ট দিয়াৰ কাৰণে জিকিলে কলে হিমন্তক পুরা মজা দিম বুলি কলে জিকাৰ পিছদিনাই হাগ্ৰামা আকৌ হিমন্তৰ লগত গুচি গল সেই হাগ্ৰামাটো কম লুটিপুটি নহয় কিন্তু দেই ই উল্টা পুল্টা মাল আছে ইলেকশ্যনৰ আগত বেলেগ কয় ইলেকশ্যনৰ পাছত বেলেগ হয়নে নহয় ই জালিয়া মাল আছে জালিয়া 2 নম্বৰ মাল আছে মাল ঠিক নহয় বুজিছেনে নাই মাল ঠিক নহয় আৰু সব গণ্ডগোলীয়া মাল এইবিলাক উল্টা পুল্টা কৰি আমিও সাপোর্ট দিয়াৰ কাৰণে জিকিলে কলে হিমন্তক পুরা মজা দিম বুলি কলে জিকাৰ পিছদিনাই হাগ্ৰামা আকৌ হিমন্তৰ লগত গুচি গল সেই হাগ্ৰামাটো কম লুটিপুটি নহয় কিন্তু দেই ই উল্টা পুল্টা মাল আছে ইলেকশ্যনৰ আগত বেলেগ কয় ইলেকশ্যনৰ পাছত বেলেগ হয়নে নহয় ই জালিয়া মাল আছে জালিয়া 2 নম্বৰ মাল আছে মাল ঠিক নহয় বুজিছেনে নাই মাল ঠিক নহয় সব গণ্ডগোলীয়া মাল এইবিলাক Good afternoon all मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआनो जाबाय बै इउपिपिएल नि फेसबुक पेज सालायग्रा मोसौ सारोनफोर दं नालाय बिसोरखौ आं बुंनो नागिरदों बे इउपिपिएल आ जाहैबाय माखासे मूर्खफोर दङ नालाय बे फेसबुक पेज सालायग्राफ्रा जेबो एजेन्डा गैला इउपिपिएलआ मा खालामबावनो मा मानो आरो नैबे 2026 निफ्राय इउपिपिएल होननाय नाम गन्द'आनो थाखाला बिनि उनावहाय इलेक्शननि उनावहाय थ' बिसोरो मा खालामनो मा मानो माने जेबो गैला खर' गार जाजोब्बाय नालाय नै जन कार्जिया उमुक तुमुक हेन टेन माबा शिब सारजोंबो माबा बुजादों मादों होनलाबायबावबाय मूर्खफ्रा थाखा खामायगासिनो जाम्बा जोंहा थाखा खामायगासिनो खामानि मावदों पाब्लिकनि थाखाय मोजां जोङो कन्स्ट्राक्शन मावनो नागिरदों लामा सामा जों बानायनो नागिरदों डेभेलपमेन्टनि खामानि मावनो नागिरदों जाम्बाफोर खामानि गैला आरो आं बुंखायो जेसेबां बखियो जन कार्जिया हाइलाइट स' थेंक इउ स' माच आंखौ बै दुश्मन सुथुरफ्रा इउपिपिएल ना सब समय आंखौ गोसोआव खर'आव बिखायाव आंनि नामखौ गोसोखांबाय थानो थाखाय आंखौ नामखौ लाखिबाय थानायनि थाखाय थेंक इउ स' माच शिब सार जोंना हाग्रामा सारा 10-15 इयार्सल' नङा 20 इयार्ससिम थागोन बेवहाय नोंसिनि बे जाम्बा जाम्था बखिनायजों बेवहाय पाब्लिकआ बुजि जेबो गैला इउपिपिएल नि बै पेज सालायग्रा मोसौ सारोनफ्रा थेंक इउ स' माच आंखौ हाइलाइट खालामबाय थानायनि थाखाय थेंक इउ थारैनो बुजिबाय जितु अखिल गगৈ जाय एमएलए बिथाङा बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा सार बिथांनि सायाव माने टक्कर होदों आरो स' बुंनाया बेलेग मावनाया बेलेग खोथाखौ माने उल्था पाल्टा खालामो बिराद डेन्जार माल होननानै माने अखिल गगৈ सार बिथाङा फोरमायदों आरो एमएलए बिथाङा थारैनो नोंथांमोना बे बाथ्राखौ बेसेबां सैथो सानो जेब्ला बिटिसि इलेक्शन जादोंमोन बै समाव बिपिएफ पार्टिया
BJP-खौ BTC-निफ्राय आउट खालामनायनि जिथु माने स्ल'गानखौ लानानै बा बे बाथ्राखौ रायजोफोरनि सिगाङाव फोरमायनानै जिथु इलेक्सनखौ देरहाबोदोंमोन बा इलेक्सननि गोबांथार माखासे बाथ्राखौ रायजोफोरनि सिगाङाव फोलावनानै देरहाबोदोंमोन नाथाय इलेक्सन देरहाखांनायनि उनाव सरकार दानायनि उनाव BJP-जोंनो थांफानो गोनां जाबाय बे बाथ्राखौ लाना बुंदों आरो जिथु जन कार्जि ब्रादार बिथाङा गोबां माखासे बाथ्रा बुङो ससियेल मिडियानि गेजेरजों नाथाय गोबां सापर्टबो मोनदोंमोन बिथाङा नाथाय दिनै बिथांनि जिथु बाथ्रा बुंनायफोर जिथु बिथांनि जि रायजोफोरनि सिगाङाव बाथ्रा बुंनाय बेखौ लानानै माखासे मानसिफोरा दा सुखुला थारमाने डाइरेक्टलि बिथाङा गावनि पार्टिखौ लानानै बिराद दमनि बाथ्रा बुङो जाहैदों कमेन्टखौ नायोब्ला नोंथांमोना बुजिगोन जितु जन कार्जिनि कमेन्टआव थांनानै नोंथांमोना नायहैथां गोबां माने रायजायो गोबां बुंजायो माने ओरैबायदि ज' गावखौ माने दादागिरि सिगांनि दिनाव बिराद माने मोजां मोनोमोन अनसायोमोन आरो पाब्लिकफोरा बा अडियेन्सफोरा नाथाय दा बिथांखौ माने बांद्राय मोजां मोनला आरो पार्टिखौ लानानै बांद्राय दादागिरि बाथ्रा बुंनायनि थाखाय दा बेफोरबायदि जाहैदों दा बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो